जानानै थाथोंसै। बिथांखौ हेफाजाब होनो थाखाय गुरैयै खावलायहरनाय थाबाय। जेब्ला फिरफिलि बिरहोयो जों जेब्लाबो आखाइ खबजोबनानै मान बावनाय थागोन। लोगो लोगो मेथाइया जाहाथे थियारि जायो फोसावहरखानाय थाबाय। मोमेन्टाम पिलारा जोंनि थाखाय मोनसे गोसोखांथिसिन जानानै थाथोंसै। बेखौनो आङो जोंनि गेजेराव बेखेवनानै होनो थाखाय मानगोनां जोंनिनो गाहाय आलासि आनन्द प्रकाश मुसाहारि प्रिन्सिपाल आमगुरि हायार सेकेन्डारि स्कुल बिथांखौ आङो गुरैयै खावलायनाय थाबाय। No. Raja. शुरू करेगा। कदम तोल शुरू करेगा। शुरू कर।
strony.